मारिबाय थादों बे फाग्ला बिदिजों जायो। दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरा महर मुस्रि गोनां नङाब्ला रावखौबो नायसनला। जायहानो महर दं बेहानो गोसो थोनाय दं, जायहानो महर गैया बेहानो गोसोथोनाय गैया। आं बायदि महर गैयालाय सोरखौ मोननो। लाल साहा लोंहोना फाथायहरसै। जाबायदि दावराव दावसिमोन आंहाथ' दासिमबो गैया बे फाग्ला बिदिजों जायो। मारिबाय थादों बे फाग्ला बिदिजों जायो। उन्दै समाव सोरबा आइ लाभ इउ होनबा मास्टारनो लगायना होग्राफोरा दिनै सिंगेल जाना गाबबाय दं। जों सिंगेलफोरनि गोसोआ जेब्लायबो गोथार जायोखा। ओइ आसोल नोंना खुरु मारिबाय थादों बे फाग्ला। नोंना फेन्दा खनायाव खुरु जानाया हामबाय नामा? आसोल हामाखैबा जिबजों खुरजाल' खोथा गैया हामखायो बाबानि समाय। लाल साहा लोंहोना फाथायहरसै। दा थगाय सिख्लाफोर जों जाम्बा नङा, नोंसोर खिबा खिनानै खिथु सुवानो माथो। नाय सिख्लाफोर, बे बाथ्राखौ आं बुंनाय नङा, जोंना अमरीश पुरी बिथाङानो बे खोथाखौ बुंखानाय। मारिबाय थादों बे फाग्ला बिदिजों जायो। बाल घन्टानि रिलेशनशिप गोदान समावल' गोदै गोदै सिख्लाफोरनि जार। लाल साहा लोंहोना फाथायहरसै। 1 नाम्बार जिउ सना आगोमा लोखि माइनाव आंनि। 2 नाम्बार नोंखौ मोनाब्ला थैगोन आं थास' बिलाइयाव फासि नांनानै। मस्ला मस्लि माबा माबि होनो बावो होमबाबोथ' ओंख्रि जायोना। लास्ट पइन्ट 3 नाम्बार नोंनि अनगा रावखौबो लाया आं बे जिउआव सना माइनाव लोखि नोंखौ मोनाब्ला थैलांगोन बे उजिगासेयाव जायखिनु जाया गिलाससे दैयाव बाज्रुमनानैब्ला। बास जुदि मिमिसनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंसोरो जनिसिनि दोनायनि साबसक्राइब खालामना दोनाय बायदि साबसक्राइब खालामना होदो। स गाइस बाय बाय।